दिनैहाय HS सेकेन्ड इयारनि रिजाल्ट मोननाय जादों आरो बेयावहाय जोंनि फाइन आर्ट एकाडेमिनि रिजाल्टआ मोजाङानो आर्ट्सआवहाय 100%आनो पास जादों आरो साइन्सआवहाय 99.20% पास जानाय जादों स्टार मोननाया 9 जन आरो साइन्सआवहाय 7 जन आरो फार्स्ट डिभिजन मोननाया 44 सेकेन्ड डिभिजन मोननाया 35 जन आरो थार्ड डिभिजन मोननाया 14 जन आर्ट्सआवहाय आरो साइन्सआवहाय फार्स्ट डिभिजन मोननाया 82 आरो सेकेन्ड डिभिजना 42 आरो थार्ड डिभिजना सासे आर्ट्स आरो साइन्स बेनि गेजेराव सोरबाफोर हाइस्ट मोननाय दङ औ हाइएस्ट मोननाय दङ आर्ट्सआवहाय सनिया बसुमतारी होननाय दङ जोंनि स्टुडेन्ट बियो 89% मोनदों आरो साइन्सआवहाय जेनिफार बसुमतारी बियो 87.8% मोनदों नोंथांमोना माबायदि आसा खालामदोंमोन आरो माबायदि फिननाय मोनदों जोंथ' माने पुरा साइन्सआवबो 100% पास जानायनि आसा खालामदोंमोन नाथाय माने सासे गाज्रि जाबाय फरायसालियाव जास्ट इडुकेसनल' होयो ना गुबुन गुबुन बिथिंनि फोरोंनायबो होयो जोंनि फरायसालियावहाय इडुकेसननि अनगायै निट आरो JEE कचिंबो होनाय जायो आरो जोंनि गथ'फोरनो थाखाय अल राउन्ड डेभेलपमेन्टनि मोजां खामानि मावगासिनो दं जोंनि मेनेजिं कमिटिनि मानसिफोरा मेडाम दासिम नोंथांमोननि फरायसालियाव एडमिसना सोलिगासिनो दा जोंनि फरायसालियावहाय एडमिसना गैथ'ला माने जोंनि फरायसालियावहाय एडमिसना बन्द जाथ'बाय सोरबाफोर गोदानै एडमिसन लाफैबावोबा जायगा मोनगोन दा जायगायानो गैला बेनिखायनो होनो हानाय नंला एडमिसनखौहाय